मोनबायनो लोगोफोर अनला लाबायबाय आरोना टायरफ्रावनो नै माने नोगोर गरम नालाय ओंखायनो बिफां सायायाव जाबाय आरोना न' सिङाव जायाखै बे थानो नागिरबाय सानजाया हेलो फ्रेंड्स वेलकम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि चैनलाव फिर से बरायनाय थाबाय स' दिनै भिडिअ'आनो जाहैबाय फेमिलि चेलेन्ज लाबोलायबाय आरोना स' दिनै जोङो मा चेलेन्ज खालामो नोंथांमोना नायलांदो आरोना जोबजासिम नायबासो मिथिगोन स' भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लेट्स गो सनिया ओमफ्राय बाबाया दस्रायाव थांदों आरोना स' बिसोर फैयैनि सिगां जों ओंख्रिखौ संना लाग्रोनोसै आरोना बेदरखौ सावजेनबाय बेदरा हले गिदिरखा आरोना गिदिरासो अनलाजों थावो नालाय गोथाव जायो फाइनालि नै लोगोफोर गोदाखांबाय नैबे फाजानि नैबे अनला ओंख्रिनि आरोना लेग पिसबो होदों दा चेलेन्ज दं नालाय ओंखायनो नै बेदरा आं संसै सामब्राम सामब्राम होनोसै voilà हिन्जाव संग्रानि संनाय गोबाव जाबाय होनदो हालदैया होनानै खोबहाबग्रोदो दसे दसे खोबनोसै नै मामिया अनला संनो नागिरदों आरोना जों सानैल' आरोना बिमा फिसा ओंख्रि संलायगासिनो दा फैबा चेलेन्ज जागोन नालाय ओंखायनो अनलानिया नेरसिन होबाय नै नेरसिन दहाय होनबावदोंमोन फार्स्टआवबो होजायो नै दासो नेरसिन होनानै जा गोथाव होनबाय गाव मोननाय बेदर मामियाबो दै होबाय लागाव नै जोंना अन देग्राया लोगोफोर अन्थाइनिसो आरोना नै नालेंखर उनग्रा कानाडाफोरनि जोंहा अनसो देयो लोगोफोर बिस्रा नालेंखर उनोबा लोगोफोर जोंना अरदाबजोंनो जा मोजां मोनो मानसिफ्रा गेस गैया गेसआ दाम बारा जोंहाथ' गोदोनिफ्रायनो अरजों संग्राखा नोंथांमोनाथ' नुबोगासिनो अरजोंनो नै गोथावबो जायो आरो थाबबो मोनो आरोना नै अनखौ होबाय अन होनानै मा सिस्टेम जाबाय अनला खारदै लाबोनाया बड'लेण्डनिफ्राय जानोसै दिनै माबायदिथाय गोबाव जागोन दा बेदरजों बारा गोदौगासिनो मोनबायनो लोगोफोर अनला टेस्टि जाखाबाय नै फाइनालि बेदराबो मोनबाय नै फाजाया बांद्राय नंलालै लेग पिसआ गेब्लेलांसैसो अनला जाखुग्रा फैबाय आरोना लोगोफोर बाबानि फेभरेट बिराद गोबावजों खनसे अनला जानोसै दिनै chicken leg piece.
नै लोगोफोर गरमा जालाबायबाय आरोना टायारफ्रावनो नै माने नोगोर गरम नालाय ओंखायनो बिफां सायायाव जाबाय आरोना न' सिङाव जायाखै होलाबायबाय नै जागोनसै आरोना बिनि उनाव ज' जागोनसै बिनि उनाव चेलेन्ज आरोना नायलांबाय थादो रेडि जाबाय ओमफ्राय लोगोफोर बे थानो नागिरबाय सानजाया नै दावदैयाबो हाफ बयल मेगि ओमफ्राय नै लेग पिस ओमफ्राय मिक्स दं चिकेन ग्रेभि फ्राय ओमफ्राय नै हागासिनो आरोना सानसेबोना सान्दिया मोजां हालो फा मथा मथा दाहा गाव जागोनसो जेन गाहा जानो फा माबानो फिसा फिसा हानो थिनबाय आङो गोबा जायालाय गोलैनो नागिरो एफा गल गल गुवार गुवारसो हानो थिनदों नोंखौलाय बेदर थांलाय गुवार साइज मोनथ' खावसे दोनैलाय बेयो रावबो जानाय नङा बेखौ दैथिं फाइनालि रेडि जाबाय आरोना नै फाइनाल लुक 3, 2, 1, start. 1, speed. 2, 3, 4, 5, 6. Speed down, go. 7, 8, 9, 10. That's you. Manjana mau sadar mau. One there. One speed. 1, 2, 3, 4, 5, 6. Speed. 7. Speed. 8. Speed. मा बानाय जाखो? नाय मानसि खर'आव दोननांगौ बै माबायाव. 10. थांदो. जायालै ससेबो बोरैबा थैनाय बायदि जाबाय आं हले जाहैनो हाबायलै mulai jalan speed dah. Kurang nanggur ah. Ya Jabai. 1 start 2 4 5 6 7 8 9 speed 10 11 Handle. Jangan nanggur Yes, yes. Kamu pilih. Coba, benar. Nih.